खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 मे 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिन लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन गोसोनि लुबैनायफ्रा बांद्राय जागोन सोरजोंबा एना एनि जानो हागौ सांग्रां थानाया गाहाम फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन समाजाव मान सन्मान बांगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन बहाबा थाङोब्ला दिनै मोजां होनजायो देहाया मोजाङै थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाखौ मेंनाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजांद्राय नङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ जेबो रिस्क लायैआनो गाहाम नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव सोरबा लोमजानोबो हागौ देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों हेफाजाब होलायगोन समाजाव मान सन्मान मोनगोन सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआ गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन रांखावरियाव मोजांद्राय नङा होनजायो धोननि खहा जागोन बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा खहा जानायनि सम्भाबना दङ गोसोनि साननायखौ गुबुननो दा फोरमाय गावजों गाव एना एनि जानो हागौ फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय मानहानि जानांनो हागौ सांग्रां थानाया गाहाम कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगायाव बांनो हागौ देहाया लोरबां जागोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियावबो बारा मोजांद्राय नङा गोबां सुबुंजों लेनदेन जानो हागौ गोबां खामानियाव मुखुब थानांगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंसोगारगोन तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजांद्राय थानाय नङा रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ समाजाव मान सन्मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोद मोजां गोसोआव गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन बेलासे समहालागै गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां थानाया गाहाम
सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ रमान्टिक मोनगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, बहाबा थांनो गोसो जागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, समाजाव मान मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गुलुं गुजुं मोनसोगारगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, गोसोनि साननायफोरा अदेबानि जाफुंगोन, सिगांनि आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागौ, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन, गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन, गोदान खामानियावबो बिबान मोननो हागौ, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगा सिनांनो हागौ। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन, समाजाव मान सन्मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, देहाया मोजाङै थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन, गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, गोदान खामानिखौ मावनो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन, फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, जाहाथे सानफ्रामबोनि गावबा गावनि खौरांखौ मोनथिनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।